जों ताबक मुम्बाइनि त्रिपुराखौ फाइ दंगो के जों जे इपास जोंनि बुमंगली स्थाली आंबे इपास मा yang तमागो सार मेबार कुमार जोंनो हेल्प फागे इपास रो हा बनि बांगै सार मेबार कुमार नो बेलाय के हामबाय ते जे और जों तक भिडियो रे को फाइ तमानि ट्रेन चले जाक सिं तंखा ट्रेन चले जाक तंखा के सिनि बॉयज कहाँ के गायफा नमागो खरां कहाँ के गाली आफा नमागो आंनि बागै सार मेबार कुमार नो बेलाय के हिंदी सिनि त्रिपुरानि बर' अलरेडी दिनै मुम्बाइनि निजेनि राज्योआव मा फायनाय होनै बसो खुसि जानो बिसा अनुबायानि जतानो खुसि दिनै बेलाय खुसि आसनि सामाया सिनि बर' सराय खनाय बेलायनो जों कस्त खालाय खनायनि सिनि माइ मुइसे खालाय दिनै आसके खुसि निबां खालायखा आरो